जोंनि बिटिआर सरकार आरो नेशनल हेल्थ केयार नि लोगोसे Nrds नि उद्योगाव सानसेनि हाबाफारि लानानै फ्री मेडिकेल केम्प दिनै जागायनाय जादों। बेवहाय आंखौ गाहाय आलासि महरै लिंहरनाय जादोंमोन। बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो जोंनि बिटिआर नि मानव गेदेर चिफ प्रमद बर' सारखौ आं बाख्नायदों, जिहेतु बिथांनि दैदेननायजों दिनैनि जितु फ्री मेडिकेल केम्प बेयो जाफुंसारदों। आरो लोगोसे मानव गेदेर बिटिआर नि EM रुप कुमार देआबो जितु हेफाजाब होदों, बेनि थाखायबो आं बिथांखौ साबायखर बावदों। आरो जायफ्रा माने दिनै बेखौ माने सामलायदों Nrds स्कुला, बिथांमोननि गाहाय जितु दैदेनगिरि मानगोनां देरहासार बसुमतारी आरो गुलशन बसुमतारी, बिथांमोननि नाजानायजोंनो दिनैनि फ्री केम्प मेडिकेला जादों। दा बेवहाय मानव गेदेर इनामुल हक डक्टर बिथाङा नुजाफैदों आरो बिनि लोगोसे स्टाफआ फैफादों। आं बिथांमोनखौ गरेस्वर समस्तिनि जानानै बरायदों। जिहेतु जोंनि जानाय लोंनायनि जखनै जोङो माने देहाया मालाबा माने एक्सिडेन्टेलि गाज्रि माने आबहावा हाबनानै बेमार सृष्टि जायो। दा बिदिनो जाखोमाना थानाय जिनिसखौ मिथिनो थाखाय नैफोरबादि फिसा फिसा फ्रियैनो मेडिकेल खालामना होयोब्ला साधारन माने सुबुङाबो गावनि देहाखौबो माने चेकआप खालामना लानो हायो। दा बे सुबिदाखौ होनायनि थाखायनो आङो साबायखर बावदों। आरो मोनसे आंनि खावलायनाय, गोबां दैदेनगिरिफोर दङ, गोबां डिपार्टमेन्टनि मानसिफोर दङ। दा बे मोनसे बाथ्राखौ जोङो मालाबाबो बेबादि केम्पखौ खालामफ्लाङाखै जे जानायनि फारसे जितु सिनसियारिटि, फिथाइ सामथाइ जानायनि बा खाद्य जानायनि बागै सानाव माखौ जानांगौ हराव माखौ जानांगौ बेनि जोंनियाव जेबो गियान गैया। दा बेखौनो जानला मानला जानायनि जखनाव थाबनो दिनैनि माने समाव जों नुदों हार्ट एटाक जानानै उन्दुना थानायनो थैदों। सोरबा हठात माने माबा माबि खामानि मावबाय थानायावनो जलदब गोलैना थैदों। दा बेनिखायनो जानायनि रुटिना थिग नङैखायनो हयथ' बेफोरबायदि माने समस्याफ्रा जोंनियाव नुजादों। आरो जिखिनि आसामनि आन्दाराव आबाद मावनाय जायो गासैबो रासायनिक सिस्टेम, अर्गेनिक नङा। दा बेनि थाखायबो जोंनि जानायनि खेथ्रआव माने बेबायदि भेजालफ्रा जादों आरो बेमार आजारफ्रा। आरो बेनिखायनो जों हागौसेयाव माने खाद्य जानायनि खेथ्रआव सिनसियार जानाया एकदम गोनांथि जादों। मानो होननानै बुङोब्ला हरनि खाद्यखौ जों एसे एरायना सोलिनायानो बेटार। बेदर फिसा जानायाथ' हराव जानोनो नाङा, जों खिन्थु मालाबाबो एरायफेराखै। दा बेनिखायनो जोङो उन्दुना थानाय समाव इन्जिना जेला माने लर सर जायालासिनो थाबाय थागोन, होमब्लाथ' बे माने सलायाबा माने मानसि सासेया माने गोलोम गारनांगौ, बे गोलोमा। ओमफ्राय बेयाव माने हजम जानांगौ, हजम जाया। उन्दुनाय थानाय गेस फर्म जानानै बेयो हार्टआव एटाक खालामनानै हार्ट एटाक जानानै थैनायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो आंनि गुरै खावलायनाय, गोबां दैदेनगिरिफ्रा जेन खाद्यनि सायाव मोनसे एवारनेस लाबोनानै केम्प बानायनायाबो जोंनि थाखाय गोनांथि जादों। बिभिन्न मन्चनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायदों। आंबो सानदों एबार माने सानसेनि बा साननैनि हाबाफारि लानानै जानायनि बिथिंखौ लानानै सानाव मा जानांगौ आरो हराव मा जानांगौ, हेल्थ सेक्टरनिफ्राय बिथांमोनखौ लाबोनानै साइन्टिस्टफोर लाबोनानै एवारनेस प्रग्रामखौ खालामनाय जागोन। गोजोन्थों। नमस्कार। আজি BTC চৰকাৰৰ স্বাস্থ্য আৰু পৰিয়াল কল্যাণ বিভাগৰ পৰা Nrds মেনেজমেণ্ট প্ৰাইভেট লিমিটেডৰ উদ্যোগত বিনামূলীয়া স্বাস্থ্য পৰীক্ষা শিবিৰ আয়োজন কৰিছে। উক্ত স্বাস্থ্য শিবিৰত আমি নিজ কাউৰবহা ব্লক PHCৰ পৰা আহিছোঁ। লগতে তামোলপুৰ MM ইউনিটৰ পৰাও ডক্টৰ আৰু ষ্টাফ আহিছে। আমি যিমানখিনি পাৰোঁ বিনামূলীয়া স্বাস্থ্য পৰীক্ষাৰ লগতে ঔষধ বিতৰণ কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম। আৰু যিখিনি উপস্থিত ৰাইজ আছে প্ৰত্যেককে আমি শুশ্ৰূষা কৰাৰ কাৰণে আমি যৎপৰোনাস্তি চেষ্টা কৰিম। সকলোৰে সুস্বাস্থ্য আমি কামনা কৰিছোঁ। প্ৰত্যেকে সুস্বাস্থ্যৱান হৈ থাকক। গৰেশ্বৰ সমষ্টিৰ যিখিনি মানুহ আছে প্ৰত্যেকে যাতে সুস্বাস্থ্যৱান হৈ থাকে। আপোনালোকৰ জৰিয়তে মই এইখিনিয়ে কামনা কৰিম যে প্ৰত্যেকে সুস্বাস্থ্যৱান হওক, প্ৰত্যেকৰে স্বাস্থ্যৰ সজাগতা লওক আৰু
আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা যিবিলাক কাৰ্যসূচী আছে, যিবিলাক স্বাস্থ্যসন্মত যিবিলাক আঁচনি আছে, সেইবিলাক যাতে প্ৰত্যেকে পায়, প্ৰত্যেকে উপলব্ধি হয়, সেইটোৱে মই কামনা কৰোঁ। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलजी, यूरोलजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, OT, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, ICU आरो NICU, PICU फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, C सेक्शन्स, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ BM हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।